बिथांमोना खाम्फासारखौ लानानै बिराद एकदम गमब्रायनाय मोनबाय फाग्ला जाबाय आरोखि एकदम बिथांमोन बिखा बिखा गावफ्रुजोबनाय मोनबाय बे हाथिसारि माबायदि मानसि सिनायखागौ बिथांमोनखौ साफा साफा सिनायखागौ बिथांमोनखौ माबायदि मानसि बिथांमोना जों बुंनांलाया बेखौ BPF आव थांनानै बिथाङा दा आरो जोंनि UPPL खौ बखिगासिनो दं बिथाङा नाथाय मालाबाबो बिथा गैया ओरै थांलाय नाव बाग्रासो बिथाङा दा जोंनि EM रनजित बसुमतारीनि सायाव बिथाङा बुंनो जेबो समाया रतेन बिथाङाबो UPPL खौ गोबां बखिदों गावसोरनि जेनगोनखौ मिथिखानानै बिथाङा बाहाय गोदाव सोराव बखिफादों लिउ बसुमतारीजों लोगोसे दिनै खौरांगिरिनि मुल उद्देश्य बेनो जाहैबाय मानो होनब्ला मैयाहाय जोङो मोनसे निउस नुनो मोनदों नालाय जेनेबा खाम्फासार बिथाङा ना गावनि सोरजिखानाय हायाखौ माने टेम्परारि हिसाबै माने बिथाङा BPF आव दंनाय समाव माने BPF प्राइमारि सेलनि थाखाय माने जास्ट हगारथ'नायल' जादोंमोन दा बेखौ लानानै जोङो बिथांमोननि बे निउसखौ नुना जों बिराद बिथांमोननि जाना जों लाजिनाय मोनदों आरो मा लाजिनाया बेनो जाहैबाय मानो होनना बुङोबा माने बिथां खाम्फासारा जास्ट माने हगारथ'नायल' जाहैदोंमोन गावनि न'खौ माने सारा BPF आव दंनाय समाव दे सोलिथ' होननानै हगारनाय जादोंमोन आरोखि दा बेखौ लानानै बिथांमोना मा बुंदों माने जाय मैयाहाय जों नुनो मोनदों सानै साथामसो मानसिखौ खाम्फासारि एगेन्स्ट बुंनायखौ नाथाय बिथांमोना जे बे निउसखौ नुनानै गावसिनि जेंनाया रोखा जाबाय बेखौ नुनानै बिथांमोना माने बे निउसखौ होदों खिन्थु जोङो बिथांमोननि बे मैयानि निउसखौना जोङो बिथांमोननि बाथ्राखौना जों लाजिनाय मोनदों मानो होनना बुङोबा मालायनि धन सम्पतिखौ अराय सम मोननानै बा मालाय सोरजिखानाय सम्पतिखौ लानानै बिथांमोना बुंनायनि जेबो माने गोनांथि गैया जों नुदों आरोखि दा जोंबो दिनै बिथाङा UPPL आव फैबाय हिसाबै खाम्फासारा जेनेबा बिथाङा जोंबो हगारथ'बाय जोंबोथ' बेखौ उनाव जोंनो होदोंथा जों बुंनो हाना बिथांनि सोरजिनाय सम्पतिजों हगारथ'नायल'सो जास्ट हगारथ'नायल' बेखौ अराय सम मोननो लुबैनानै माने बिथांमोना मा जाहैबाय माने बे BPF अफिसखौ हगारनानै जोंनि UPPL अफिस खालामनायखौ नुनानै माने गावसिनि जेंनाया 100% रोखा जाबाय होननानै बिथांमोना मैयाहाय माने प्रेस मिट लानाय जादों आरोखि जोङो माने जोबोद लाजिनाय मोनदों दा जोंबो बुंनाय नङाना देनां खाम्फासार बिथाङा माने दा जोंनाव फैगासिनो गावनि माने बेखौ जोंनो हगारथ'बाय जाबाय UPPL अफिस खालामनो थाखाय बिथाङा उनाव माबा मोनसे खालामनो गोसो जायोबा बिथाङाथ' गावनि सोरजिनाय गावनि सम्पतिखौथ' लाफिनखागोन दा दिनै मैयाहाय जों नुनो मोनदों फिसाफोरनो होनाय सम्पतिखौ बिथाङा सेना लाफिनबाय होननानै माने होनायनि प्रुफआ बहा दं जेनेबा खाम्फासारा जेदा लिरनानै होबायब्ला बे अराय सम माने BPFनि जाबाय आं BPFनो हगारा जाबाय होनना जुदि लिरना होदोंब्ला बिथांमोना बुंनो हागौमोन थ' लिरनानै होनायथ' गैयाना जास्ट टेम्परारि हगारनायसो जोंनोबो दिनै बिथाङा टेम्परारि हगारदों जोंथ' उनाव निउसाव होआना लासिंसिंनो मालायनि सोरजिनाय सम्पतिखौ जों मारै निउसाव होनो बे मोनसे खोथा बेखौ लानानै जों जोबोद लाजिनाय मोनदों ओमफ्राय मोनसे जाहैबाय मानो हगारदों हगार गावनि सम्पति गाव थासान्दियाव जेरावखिया जायनोखिया माने गाव टेम्परारिजों होनो हानाय गावहा मोन्थाय दङ ना बेखौ गुबुना बुंनो हानाय मोन्थाय गैया गुबुना बेखौ बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया माने बेखौ जों नुना लाजिनाय मोनदों ओमफ्राय जों नुबावदों जोंनि EM सारनि बिसय बुंनाय जादों 100% देरहागोन जों देरहाना खारथां जों मावगोन बे बिथांमोनखौ दिनै बे हाथिसाराव सिनाया रावबो सिनाया बिथांमोना मैया प्रेस मिटआव होदों बिसोर पलिटिक्सनि मानसिबो नङा बिथांमोनखौ रावबो गनाया रावबो सिनाया माने बिथांमोना लाजिनाय मोनदों जे जोंनि UPPLनि फ्लेगआ गोमो गुफुर गोथां समायना रमायना बुंफबबाय मैयानि दाखालि अफिस गोदानाव बेखौ लुना बिथांमोना माने जों जेनबाय होननानै जेननायनि मोखाङा बेनो मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि मोखांफोरा गाबा मोखां खोमसि दरसिजों ना माने एगेन्स्ट माखौ बुंगोन माखौ बुङा बिसोरो फाग्ला जानानै खोमसि दरसि सौदावलाबायना बुंनायसो बे बिथांमोननि बुंनायखौ रावबो खोनासङा गनाया आरोखि आं बेखौ बुंनो सानदों जाहाथे बिनिखायनो मालायनि सम्पतिखौ दा लुबै दा हास्थाय जेबो दा खालाम बिथांनि एगेन्स्टआव बुंना लाब गैया आरो जोंनि मानाव गेदेर जोंनि दानि हाग्रा बिफाननि EM जोंनि रनजित सार बिथांनि सायावबो जों नुदों दासिमबो दुनियानो नुदों संसारा नुदों
बिथांखौ बुंनानै जेबो गोनांथि गैया हा गोनांथि गैया बेखौ माने जेनगोन देरहागोन बा बिथांखौ बुंदों दे बियो माने गाव जेननोबा जेननायखौ नुनानै माने फल्स बिथांमोना जोंनि पार्टिनि मोनसे नेता नामा बेयो दासिमबो जोंनो बुंनो रोङा जोंनि रनजित सार बिथाङा जोंनि सैदन समावसो गेलेगोन गेलेया जोंनो बुंनो रोङा हाइकमान्डआव रायलायनाय गैया बिथांमोना एगेन्स्ट माने गोदाव सोराव बुंलानाया बे माने लाजिथाव बिथांमोननि बुंनाय बाथ्रायाव बिथांमोनासो लाजिथाव आरोखि जोंथ' लाजिया जों लाजिया बिथांमोननि बुंनाय फंफ्रोमबो माने भेलु गैया मिनिं गैया जेबो गैया आरो बिथांमोनखौ बे दागगारियाव रावबो सिनाया बिथांमोना बुंना लानो हागौ मैयानि गेजेराव जेननायखौ नुखार रोखाखौ गावसोरखौ नुनानै बुंनो हागौ खिन्थु बिथांमोननि बुंनाय फंफ्रोमबो मिनिंलेस बेखौ होननानै जोंनि बे रायजो राजा बुंनो हागौ आरोखि खिन्थु जोंनि देना हादों खाथां जोंनाव दा बुङो जोङो बुंनो हायो जोंनि दागगारियाव फैगौ नेक्स्ट इलेक्सनाव 100आव 90% जोंना फिक्स जाखाबाय खाथां जाखाबाय बिनि अनगायै जोंहा जेबो बुंनांगौ गैया नोंथांमोना उनावहाय रायजो राजाफ्रा जोंनि हाथिसारनि माने रिजाल्टआव नायबा नेनानै नायबा थाबानो जाबाय आं बेखौसो बुंनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ आं एसे दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों सिगांनि समावहाय बे सिगाङाथ' सानना माब्लाबाबो फुङै थाबाय थाया रायजोफोर सानना फुङै सातथाय थाबाय थाया सानना जाहैबाय गिदिंबाय थायो बे बिथांमोना जाम्बासो साननाथ' गिदिंनो गावसो गिदिंनाङाखै बिथांमोना गावसोरबो गिदिंनांगौमोन बिथांमोना गिदिंनाङाखै बिथांमोना गावसोरनि आन्दायनाय ना बिथांमोना माने सानना गिदिंनायखौ बुजियाखै दा दिनै जौगाथि खौसेथिखौ नुनानै जेरै आं बुंनायसै खाम्फासारखौ बिथांखौ लानानै बिथांमोना खाम्फासारखौ लानानै बिराद एकदम गमब्रायनाय मोनबाय फाग्ला जाबाय आरोखि एकदम बिथांमोन बिखा बिख्लो गावफ्रुजोबनाय मोनबाय गावफ्रुबाय मानो होनोब्ला दिनै खाम्फासार बिथाङा जोंनाव इउपिपिएलआव फैनानै बिथाङा हाग्रामा सारखौबो रायाखै मानो होनब्ला बोथोरा थोनबाय इउनिटि जौगानायखौ नुनानैहाय बयबो जोंनि जाथि माहारिफ्रा ज' जाना आवगायब्ला जोंहा रासिन जौगानाय फैगोन होननानै बिथाङा दिनैहाय फैदों नाथाय हाग्रामा सारखौ रायाखै रावखौबो बखियाखै बै मैयानि प्रेस मिट होनाय बायदि गोदाव सोराव रावखौ बुङाखै सारा खाम्फा सारा रावखौ बुङाखै खिन्थु बिथाङा माने देशनि जौगानायखौ नुनानै माने बिथाङा फैदों खौसेथि मावलांनो होननानैहाय दा नै बिथांमोना जाम्बा थां सियान थां अबावबा लिंहरब्रबनानै बुंलाबायनायखौ नुनानैथ' रायजोफोरा बिथांमोना बे हाथिसारि माबायदि मानसि सिनायखागौ बिथांमोनखौ साफा साफा सिनायखागौ बिथांमोनखौ माबायदि मानसि बिथांमोना जों बुंनांलाया बेखौ हो आं बेखौ सानदों आरो नोंथांमोना बिनिफ्राय माबा सोंनांगौ दंबावबा सोंनो हागोन आं बिनि फिननायखौ आं होनो रेडि दिनै जे बेहाय मोनसे प्रेस मिट लानाय जादोंमोन जोंनि इउपिपिएल तरफनिफ्राय बेहाय जोङो दिनै प्रेस मिट होनायनि मेन उद्देশ্যआनो जाहैबाय जे मैयासो जोङो मोनसे बर'निनो खौरां बिजोङाव बिपिएफनि जोंनि हाथिसारनिफ्राय बिपिएफनि सानैसो दालाला जे प्रेस मिट होदोंमोन जोंनि हाथिसार ओनसोलाव थानाय मोनसे बिपिएफनि प्राइमारि बे चेन्ज जानायनि थाखाय जोंहा बे हाथिसार बिपिएफ प्राइमारिया सिगां समाव खाम्फा सारा जेब्ला बिपिएफआव थादोंमोन बे गावनि खुद गाव बायनानै दोननाय गावनि सम्पथियाव बिपिएफनि प्राइमारि खालामनो होथ'नाय बेखौ दा इउपिपिएलआव सारा फैनायनि उनाव इउपिपिएलनो प्राइमारि खुलिनो थाखाय हगारनाय होनायनि थाखाय सानैसो जोंनि हाथिसार ओनसोलनि बिपिएफनि दालालफ्रा जोंनि सायाव प्रेस मिट होदोंमोन बिनिनो जोङो फिननाय होनो दिनैहाय प्रेस मिट जिरायनाय जादों बेनो जाहैबाय जोङो बेवहाय खाम्फासारनि हायाव बा न'आव जों इउपिपिएलआ प्राइमारि खुलिनो मोननायाव जोंहा बेखौ देरगानाय गैया जोंहा बेखौ लानानै जोंहा जेबो बुंनांगौ गैयामोन आरो बिथांमोनखौबो जोंनि सायाव बुंनांगौ गैयामोन बायदि मोनदों जोङो नाथाय बिथांमोना मानि थाखाय बे प्राइमारिखौ लानानै जोंनि सायाव प्रेस मिट होदों जों बिनिनो फिननायखौ जों दिनै होनो लुबैदों बिनि थाखायनो जों प्रेस मिट लादों जोङो हाथिसार इउपिपिएल प्राइमारिनि सुबुं जानानै जोङो ओरैबायदि दुखु मोननाय फैदों बिथांमोननि सायाव जोंहा बेवहाय प्राइमारि बानायनो मोननानै जोङो बेवहाय जोङो रंजानाय फैदोंमोन फैनाया नाथाय बिथांमोननि बेफोरबायदि बुंनायखाय जों दुखु मोनदों बिथांमोननि बुंनायनि सायाव जोंहा फंनैसो बुंनांगौ दं होननानै जों साननायनि मिनिंआनो जाहैबाय बिथांमोना मा जों इउपिपिएलखौ गिबाय नामा गिनानैसो बिथांमोना मा बुंगोन मा मागोन बेबायदि बुरला जारला खोथा बुंदों नामा आं सानोदि बिथांमोनाथ' बिपिएफनि मेन लिडारबो नङा बिथांमोना दालालसो मानो दालाल होनोब्ला
जोंहा सासे बिथांखौ आं बुंनो लुबैदों जोंहा लिअ बसुमतारी होननाय बे लिअ बसुमतारी बिथाङा सिगां समावहाय BPF आवनो दंखायोमोन बिथाङा BPF निफ्राय जोंनि UPPL आव बारबोदोंमोन जोंहा सार रनजित बसुमतारीनिफ्राय बिथाङा माबा मोनसे मुलाम्फा लानो थाखाय बिथाङा मोनदोंबो जोंहा सार EM रनजित बसुमतारीनिफ्राय मुलाम्फाबो मोनदों मोननैसो स्किम बिथाङा मोनदों आरो बियो सारनियाव गोबां बायदिसिना फिसा फिसा मोनखोमानानै दङमोन मावदोंमोन आरो बिथाङा दिनैहाय BPF निफ्राय फैनानै UPPL निफ्राय बेबायदि स्किम लाखांनायनि उनाव आरोबाव गावनि थोजासे मोनखांनायनि उनाव BPF आव माबा मोनसे सुबिदा लाहैबावनो बिथाङा थांनाय MP भटनि सिगां बिथाङा BPF आव थांफिनदोंमोन BPF आव थांनानै बिथाङा दा आरो जोंनि UPPL खौ बखिगासिनो दं बिथाङा नाथाय मालाबाबो बिथा गैया ओरै थांलाय नाव बाग्रासो बिथाङा दा जोंनि EM रनजित बसुमतारीनि सायाव बिथाङा बुंनो जेबो समाया बियो जेबो लिडारशिप नङा BPF निबो नङा UPPL आव फैबाबो बिथाङा लिडारशिप जानो हाया आरो बिथाङा सासे नाव बाग्रा सुबुं जों बुंनो हायो आरो सासे दंबावो बिथां रतेन बिथाङाबो UPPL खौ गोबां बखिदों आरो जोंहा खाम्फा सारखौ गोबां बखिदों बिनि बखिनायनि फिननायखौ जोङो बिथांनोबो होफिननो नागिरदों मानो होनोब्ला बिथाङा जोंखौ UPPL खौ मेगन सानानै बा गावसोरनि जेनगोनखौ मिथिखानानै बिथाङा बाहाय गोदाव सोराव बखिफादों लिअ बसुमतारीजों लोगोसे बिथाङाथ' BPF नि सासे गारजेन सासे लिडारशिप जानोबो हायाखै आरो नङाबो आरो बिथांखौ खाम्फा सारा एसे एनै सिनायोमोन जानो हागौ नाथाय खाम्फा सारा बिखौ लिडारशिप होननानै मिथिया आरो जोंनो खुद हाथिसार ओनसोलनि जानानै बिथांखौ मिथियो जे बिथांखौ नुयो जे बिथाङा सासे सरखारनि मोनसे PHE बे दै जगायथाय बिथाङा बे पाब्लिक हेल्थ डिपार्टमेन्टनिसो सासे बियो जल मित्र मावो बिथाङा माब्लाबाबो बियो BPF निबो लिडारशिप नङा नाथाय दिनै बेनो फोरमानदि हाथिसार ओनसोलावहाय बे सानै मानसिया लिडारशिप बायदि जानानै बाथ्रा बुंदों हाथिसाराव रावबो BPF नि लिडारशिप गैलिया मोजां सुबुं गैलिया गासैबो UPPL आव हाबजोबबाय बिनिखायनो बिथांमोननि प्लेसमेन्ट होनायाव मिथिनो मोनोदि बिथांमोना मानो सानैजों दालाल जानानै BPF नि दालाल जानानै प्लेसमेन्ट होनांगौ गोनांथि जादों सोरबा नुदों नामा सिगांनि मोजां BPF नि लिडारशिपफ्रा बिथांमोननि प्लेसमेन्ट होनायाव दंखायोमोन नामा बेनो फोरमानदि हाथिसाराव रावबो बेफोरबायदि BPF आव थानानै लिडारशिप खालामग्रा मानसि गैलिया गासिबो UPPL आव फैजोबबाय दाखालि जोंहा भुरथिनालियाव जेब्ला खाम्फा सारा जोंनि UPPL आव जगदान जादोंमोन बै समावनो हाथिसार ओनसोलनि मोजां BPF नि लिडारफ्रा खाम्फा सारजों जयनिं जाफाहैजोबबाय दा रावबो BPF आव जोंनि हाथिसाराव गैलिया मोजां सुबुङा बेनिखायनो बिथांमोनहा जोङो लिडारशिप जानानै फैगौ इलेक्सनाव बोरैबा हाग्रामा सारनिफ्राय गरनैसो रां मोनगोन नामा नैबेखौसो लानानै बिथांमोना माखासे प्रेस मिट होदों लाजिथाव बिथांमोनहा बेफोरबायदि मोनसे प्राइमारिखौ लानानै मोनसे प्राइमारि खुलिनायखौ लानानै बेबायदि प्रेस मिट होनाया आङो सानो जे बिथांमोनहा बै खाबुखौ लानानैसो नैबे प्राइमारिनि बागै बिथांमोना प्रेस मिट होदों बेयावनो बुजिनो मोनोदि बिथांमोना दालालि आरो बिथांमोना नाव बाग्रा सुबुं होननानै जों साननो हायो आरो बिथांमोना जे बुंदों EM रनजित बसुमतारीखौ गुबुन मोनसे समस्यायाव जेनदोंखाय गावनि समस्यायाव जेनदोंखाय गुबुन नाय जों दिनै बिथांमोननि बेफोरबायदि बुंनायनि सायाव जों नायबानो नुगोन जे सिगां समाव जोंनि UPPL आ जेनबोबाय थादोंमोन BPF सरखाराव बेबो जों जेननायाबो एसे एनैल'सो जों जेनबोदों फ्राय जोङो खम बेसि एसेयावल' जेनबोदों नाथाय जों जेनदों UPPL आ जेननाया अब्लाबो जोंनि मार्जिना बुरजायैनो दङमोन आरो दिनै जोंहा रनजित सारा 2020-21 नि जे MCLA इलेक्सनाव सारा देरहाबोदों बे देरहानायावथ' गोबां भट लानानै जोङो 14 नं समस्तिखौ जों सार रनजितखौनो देरहाहोनो हादों बिनि उनाव जोङो MLA भट सार जयन्त बसुमतारियावबो जोङो गोबां मार्जिन लानानै जोङो देरहाहोनो हादों आरो दाखालि जोङो
सार बे निर्मल कुमार ब्रह्मखौबो जोङो मोजाङैनो देरहाहरनो हादों एसेब्लाबो जोङो सिगां BPF निफ्राय जोङो बांसिन मोनदों आरो जोङो दाखालि सारनि बेफोरबायदि देरहालांनायाव जोंहा खुब UPPL आ देरगानाय आरो जौगाबाय आरो जोंनि हाथिसार ओनसोलाव UPPL आनो मेजरिटि जाबाय होननानै जों बुंनो हायो दिनै रनजित सारखौ बे जायगायाव 14 नं कनस्टिटुएन्सियाव जेनखासिगोन बेखायनो बिथाङा गुबुन जायगायाव सोलायनो नागिरदों होनदों बिथांमोना नाय जोंनि EM सारा जोंनि हाथिसार आरो बे 14 नं कनस्टिटुएन्सियाव गोबां खामानि मावदों गोबां जोंखौ सुबुंफोरखौ अनसायदों जोंनि गासैबो फिसा फिसा लामाफोरखौ सिगां BPF नि थानाय समाव जों मोनाखैमोन दैनिफ्राय लानानै IY PMYG न'निफ्राय लानानै आरो लामा दंग बान्दो बेफोरबायदिनिफ्राय लानानै जोंनि EM सारा जोंनि सा ओनसोलखौ गोबां नायदों बिथांमोना नुवाखै नामा सिगां BPF नि आमोलाव जोंनि ओनसोलाव जेबो जौगाथाय गैयामोन जाखिनि एसे एनै मोनदोंमोन BPF नि कय एकजन दालालफ्रासो बख' जाजोबदोंमोन एसे एनै नाथाय अब्लाबो थोजासे फैयाखैमोन दा EM सारा मोजां मानसिखाय सैथो मानसिखाय जोंनि ओनसोलखौ डेभेलप खालामफैदों आरो जोङो बेयावनो हमनो हायो जे EM सारा जेननायनि गोनांथि गैया EM सारा सिंजों मा बुजा-बुजि दं अबाव थांनो नागिरदों अबाव थांनो नागिराखै बिथांमोना बुंनो हायो नामा बहाबा थांगोन 16 नाम्बार कनस्टिट्युएन्सियाव थांसिगोन होनना बुंदों बिथांमोना बोरै बुंनो हाखो EM सारा दाबो जोंनि 14 नं कनस्टिट्युएन्सियाव गेलेफिनोबाबो दाबो 100% EM सारा देरहायो बेखौ जों रोखा बुंनो हायो आरो बेनिखायनो जों बुंबावगोन दे बिथांमोननि खुगाया मालाबाबो भेलु गैया बिथांमोननि बुंनाया भेलु गैया जोंनि UPPL आ 100% हाथिसारावहाय गोगोमै जाबाय 100% जों सापर्ट दं आरो दाबायदियाव EM सारा गेलेफिनबाबो 100% EM सारानो देरहाफिनो जोंनि माबाया रनजित सारा बेखौ आं बुंबाय आरो दिनै नोंथांमोननि खौरांगिरि मेल लानायनि गेजेरजों दिनैनि जोंनि खौरांगिरिनि मेलआ मुल उद्देश्य बेनो जाहैबाय मानो होनब्ला मैयाहाय जोङो मोनसे निउस नुनो मोनदों नालाय जेनेबा खाम्फा सार बिथाङा ना गावनि सोरजिखानाय हायाखौ माने टेम्परारि हिसाबै माने बिथाङा BPF आव दंनाय समाव माने BPF प्राइमारि सोलिनो थाखाय माने जास्ट हगारथ'नायल' जादोंमोन दा बेखौ लानानै जोङो बिथांमोननि बे निउसखौ नुना जों बिराद बिथांमोननि जानाय जों लाजिनाय मोनदों आरो मा लाजिनाया बेनो जाहैबाय मानो होनना बुङोबा माने बिथां खाम्फा सारा जास्ट माने हगारथ'नायल' जाहैदोंमोन गावनि न'खौ माने सारा BPF आव दंनाय समाव दे सोलिथ' होननानै हगारनाय जादोंमोन आरोखि दा बेखौ लानानै बिथांमोना मा बुंदों माने जाय मैयाहाय जों नुनो मोनदों सानै साथामसो मानसिखौ खाम्फा सारि एगेन्स्ट बुंनायखौ नाथाय बिथांमोना जे बे निउसखौ नुनानै गावसिनि जेंनाया रोखा जाबाय बेखौ नुनानै बिथांमोना माने बे निउसखौ होदों खिन्थु जोङो बिथांमोननि बे मैयानि निउसखौना जोङो बिथांमोननि बाथ्राखौना जों लाजिनाय मोनदों मानो होनना बुङोबा मालायनि धन सम्पतिखौ अराय सम मोननानै बा मालाय सोरजिखानाय सम्पतिखौ लानानै बिथांमोना बुंनानै जेबो माने गोनांथि गैया जों नुदों आरोखि दा जोंबो दिनै बिथाङा UPPL आव फैबाय हिसाबै खाम्फा सारा जेनेबा बिथाङा जोंबो हगारथ'बाय जोंबोथ' बेखौ उनाव जोंनो होदोंथा जों बुंनो हाना बिथांनि सोरजिनाय सम्पतिजों हगारथ'नायल'सो जास्ट हगारथ'नायल' बेखौ अराय सम मोननो लुबैनानै माने बिथांमोना मा जाहैबाय माने बे BPF अफिसखौ हगारनानै जोंनि UPPL अफिस खालामनायखौ नुनानै माने गावसिनि जेंनाया 100% रोखा जाबाय होननानै बिथांमोना मैयाहाय माने प्रेस मिट लानाय जादों आरोखि जोङो माने जोबोद लाजिनाय मोनदों दा जोंबो बुंनाय नङाना देनां खाम्फा सार बिथाङा माने दा जोंनाव फैगासिनो गावनि माने बेखौ जोंनो हगारथ'बाय जाबाय UPPL अफिस खालामनो थाखाय बिथाङा उनाव माबा मोनसे खालामनो गोसो जायोबा बिथाङाथ' गावनि सोरजिनाय गावनि सम्पतिखौथ' लाफिनखागोन दा दिनै मैयाहाय जों नुनो मोनदों फिसाफोर होनाय सम्पतिखौ बिथाङा सेना लाफिनबाय होननानै माने होनायनि प्रुफआ बहा दं जेनेबा खाम्फा सारा जेदा लिरनानै होबायब्ला बे अराय सम माने BPF जाबाय आं BPF हगारा जाबाय होनना जुदि लिरना होदोंब्ला बिथांमोना बुंनो हागौमोन थ' लिरनानै होनायथ' गैयाना जास्ट टेम्परारि हगारनायसो जोंनोबो दिनै बिथाङा टेम्परारि हगारदों जों बेखौ जोंथ' उनाव निउसाव होआना लासिंसिंनो
मालायनि सोरजिनाय सम्पतिखौ जों मारै निस' होनो बे मोनसे खोथा बेखौ लानानै जों जोबोद लाजिनाय मोनदों ओमफ्राय मोनसे जाबाय मानो हगारदों हगार दा हगार गावनि सम्पति गाव थासान्दियाव जेरावखिया जायनोखिया माने गाव टेम्पारेचार होनो हानाय गावहा मोन्थाय दङ ना बेखौ गुबुना बुंनो हानाय मोन्थाय गैया गुबुना बेखौ बुंनो हानाय जेबो मोन्थाय गैया माने बेखौ जों नुना लाजिनाय मोनदों ओमफ्राय जों नुबावदों जोंनि EM सारनि बिसय बुंनाय जादों 100% देरहागोन जों देरहाना खाथां जों मावगोन बे बिथांमोनखौ दिनै बे हाथिसाराव सिनाया रावबो सिनाया बिथांमोना मैया प्रेस मिटआव होदों बिसोर पलिटिक्सनि मानसिबो नङा बिथांमोनखौ रावबो गनाया रावबो सिनाया माने बिथांमोना लाजिनाय मोनदों जे जोंनि UPPL नि फ्लेगआ गोमो गुफुर गोथां समायना रमायना बुंफबबाय मैयानि दाखालि अफिस गोदानाव बेखौ लुना बिथांमोना माने जों जेनबाय होननानै जेननायनि मोखाङा बेनो मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि मोखांफोरा गाबा मोखां खोमसि दरसिजों ना माने एगेन्स्ट माखौ बुंगोन माखौ बुङा बिसोरो फाग्ला जानानै खोमसि दरसि सौदावलाबायना बुंनायसो बे बिथांमोननि बुंनायखौ रावबो खोनासङा गनाया आरोखि हो आं बेखौ बुंनो सानदों जाहाथे बेनिखायनो मालायनि सम्पतिखौ दालुबै दाहासथाय जेबो दाखालाम बिथांनि एगेन्स्टआव बुंना लाब गैया आरो जोंनि मानाव गेदेर जोंनि दानि हाग्रा बिफाननि EM जोंनि रन्जित सार बिथांनि सायावबो जों नुदों दासिमबो दुनियानो नुदों संसारा नुदों बिथांखौ बुंनानै जेबो गोनांथि गैया हो गोनांथि गैया बेखौ माने जेनगोन देरहागोन बा बिथांखौ बुंदों जे बियो माने गाव जेननोबा जेननायखौ नुनानै माने अबेबा 14आव थांनो नागिरदों मादों होननाय बे फल्स बिथांमोना जोंनि पार्टिनि मोनसे नेता नामा बेयो दासिमबो जोंनो बुंनो रोङा जोंनि रन्जित सार बिथाङा जोंनि 14 समावसो गेलेगोन गेलेया जोंनो बुंनो रोङा हाइकमान्डआव रायलायनाय गैया बिथांमोना एगेन्स्ट माने गोदाव सोराव बुंलानाया बे माने लाजिथाव बिथांमोननि बुंनाय बाथ्रायाव बिथांमोनासो लाजिथाव आरोखि जोंथ' लाजिया जों लाजिया बिथांमोननि बुंनाय फंफ्रोमबो माने भेलु गैया मिनिं गैया जेबो गैया आरो बिथांमोनखौ बे दागगारियाव रावबो सिनाया बिथांमोना बुंना लानो हागौ मैयानि गेजेराव जेननायखौ नुखारो रोखाखौ गावसोरखौ नुनानै बुंनो हागौ खिन्थु बिथांमोननि बुंनाय फंफ्रोमबो मिनिंलेस बेखौ होननानै जोंनि बे रायजो राजा बुंनो हागौ आरोखि खिन्थु जोंनि देरहा हादों खाथां जोंनाव दा जोङो बुंनो हायो जोंनि दागगारियाव फैगौ नेक्स्ट इलेक्सनाव 100आव 90%आ जोंना फिक्स जाखाबाय खाथां जाखाबाय बिनि अनगायै जोंहा जेबो बुंनांगौ गैया नोंथांमोना उनावहाय रायजो राजाफ्रा जोंनि हाथिसारनि माने रिजाल्टआव नेनानै नायबा थाबानो जाबाय आं बेखौसो बुंनानै आंनि फंनैसो बिबुंथिखौ आं एसे दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों। सिगांनि समावहाय